सबाय बिमा हानदों नै इथिं गोजौथिं मेरला दंबावोसो सबाय बिमाया हानबाबो हानख'नो हाया नै मोनासौआसो नै सबाय बिमाया जि मोजां दं नै बेवहायबो नै किन्ट्राया हानगासिनो गोजौ गोजौआवसो नालाय दान्दाजों हानहरगासिनो नै आंबो खाखांबाय गाहायनिखौ ओमफ्राय बै बाखिखौ मोनासौआखै आरोना गोजौ गोजौ नालाय खाननानै जाबाय थादो बोथिथामसो जाबाय खोमा ना गेन्द्रा ओइ गोजौआवसो नालाय खान्दाथार ओमफ्राय बै बिथिं बैग्रि बिफाङावबो दङ बिनियासो गोलाव गोलावसिन दहाय आइया हानदों ओमफ्राय बै माबानिखौ बैग्रि बिफाङाव मानलानाय दं आरोना नै बेखिनि मोनबाय जोंहा सबाय बिमायानो दाना अबेबा गोलाव गोलाव अबेबा खान्दा माथो मोनलायबाय जोंहा बोथिसे आइनि थाइगिर आसारा नै जि मोजां जाखाबाय ओमफ्राय बाबाना मैगङा नै बारा माबायासै लाइआ गोजौ गोजौ जालायबावदोंसो नै लाइ ना मुलाथाय लाइसो खोमा मानलुजोब्बायसो उनाव लेस्रा बिलाइआ जोनाया गाखोलाबायनानै दहाय बैथिं हानफैदो गेन्द्रा नै बिथिंनिखौ नै बेयाव मेरला दंबावो नै ओमफ्राय जों दायो मेलायाव दसे थांनो ओंखारदों आरोना जोङो दाख्लै दाउ खेलायावल' मुथि आरिखौल' नायदोंमोन ओमफ्राय इदि खेला दुला मा होनो नागाथला आरियावहा नायाखैमोन आरोना जों बेखायनो दायो बेखौ नायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर बरमा मेलाया जा गिदिर जादों बेरायख'नो हाया लोगोफोर जों दायो थांसै मा नुयो मोजां नै मोजां नुथारो दिनै गाहायजों हाबदो गाहायजों हाबफेरनो मोनाखै ओमफ्राय जा गान दामदोंमोन आरोना बिथिंजाय लोगोफोर आं बेखायनो होनो हानाय नंला आरोना जोङो डाइरेक्ट नैबिथिं थांगोन आरोना ओइ लाइट दा नुहुरनायथिं नै इथिं लटारि सोलिगासिनो जों दायो बेरायनोसै लोगोफोर नायलांबाय थादो मा? खारनांगौ ट्रेना र' नायनांगौ ट्रेनखौ ओरै ट्रेन ओइ बेल गैया आइ फिसा उन्दैफ्रा गिबाय हनै melayao no.
আপনারা দরকার নেই আহা এর সুপার নম্বর Partisipasi lawan pada jalan ada deh. Gila, aku nak gila mana nak berarti manci. Kamera juga dari kau juga. Paritas. Saya. Mar manci katnya, kela ya bung zob naik manci berkali gaya. Karya jauh dekat sini masa tahun di sini mana hangan raja tu, sini kalau jauh dekat masa tahun di sini mana hangan, kesukaan pasti video. Sampai dah ini, ini juga. Ini kenapa rasa dan naik berkinyo tangsi ke? Kaya hadli yo, kinyo tangsi. अखानायैनो अमा बिथै एवनानै जालायबाय लोगोफोर आलासि दङ गामिनिबो आलासिफ्रा आलासि आरोना जोंहा दा मेला दं नालाय गुवाहाटिनि बाबाबो फैदोंमोन ओमफ्राय आं भिडिअ लानो मोनासै आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आलासिफोरबो दं नालाय स' बाय बाय